खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खुलुमबाय आंनि सिनायथिखौ आं होग्रोनो नादों आंनि नामा जाबाय बिनोद कुमार ब्रह्म आं सासे रिटायार्ड हेडमास्टार आरो आथिखालाव आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि लोगो नेहाथारि आं दिनै दुलाराय बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे रादाबजों लोगोसे हेफाजाब नागिरनानै बे ससियेल मिडियानि गेजेरजों नुजानो नागिरदों बेनो जाबाय आङो नैबे साननै आगोलाव गांसे लेखा साफायनानै दिहुनदों बे लेखायानो जाबाय ए कम्बाइनेशन अफ थ्री बड' एकर्ड ए कम्बाइनेशन अफ थ्री बड' एकर्ड जोङो साफ्रोमबो मिथिगौ बर'फोरा गावनि थामोनथा हारिनि राव हारिमुनि रैखाथि होनो थाखाय गोलाव सम आन्दोलन खालामबोबाय आरो बे आन्दोलननि फिथाइ महरै जों दिनैसिम बर'फोरा मोनथाम गोरोबथा खालामबाय एकर्ड खालामबाय गिबियानो जाबाय 1993 नि 20 फेब्रुवारियाव आरो बे जादोंमोन बिएसि एकर्डआ जादोंमोन भारत सरकार आसाम सरकार अल बड' स्टुडेन्ट्स इउनियन आरो बिपिएसि नि गेजेराव आरो नैथि गोरोबथाया जादोंमोन 2003 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड आरो बे जादोंमोन भारत सरकार आसाम सरकार आरो बिएलटि नि गेजेराव आरो थामथिया जाबाय 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डआ जादोंमोन भारत सरकार आसाम सरकार मोनब्रैबो एनडिएफबि हान्जा एबसु आरो इउबिपिए नि गेजेराव दाना बाथ्राया जाबाय जेब्लानाखि बिएसि एकर्ड आरो बिटिसि एकर्डआ जादोंमोन बे बिएसि आरो बिटिसि एकर्डखौ लानानै बे एकर्डफोराव मा दं बेखौ लानानै जोबोद सावरायनाय डिबेट बाथ्रा दान्थे बिदान्थेखौ जों नुवाखैमोन नाथाय बिटिआर एकर्डनि उनावनो बे एकर्डआव थानाय माखासे क्लज एबा रेबगान्थि बेफोरखौ लानानै अनेक समाव बाथ्रा दान्थे बिदान्थे रायजोनि गेजेराव नुदों दानिया एथबां बे बिटिआर एकर्डखौ लानानै जेसेबां दावराव दावसि जादोंमोन रायजोफोरा बे दावराव दावसिनि गेजेरजों मिथिनो लुबैनाया दंमोन नाथाय बे एकर्डआव बे रेबगान्थियाव मा दंमोन बे एकर्डनि जायफ्रानोखि सागानगिरिफोर मोनब्रै हान्जा एनडिएफबि एबसु आरो इउबिपिअ बिथांमोना बे क्लजफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव फोरमायनाय खेंफोरथिनायखौ जों नुनो मोनाखै दासिमबो रायजोफोरा गोबां बाथ्रा मिथिनो लुबैनाया दङ आरो बेयाव मा दं आरो बेखौ मिथिनो हायाखै बेनिखायनो बे आरो बाथ्रा मोनसे जाबाय मा जों मानो मिथियाखै बिएसि एकर्ड आरो बिटिसि एकर्डआ जेब्ला जादोंमोन बे साफायनाय लेखा महरै दखानफोराव मोन्दोंमोन खमबाबो मोन्दोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बे बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बे साफायनाय महरै रावबो मोनाखै मोन्दोंब्ला सोरबा अनलाइनाव डाउनलड खालामनानै साफा सानाय फरायदों खिन्थु बेयो थोजासे जायाखै बेनिखायनो आं साननायसै जे एकर्डआ जाबाय बर'फोरनि बे गोलाव सम दावहानि मोनसे फिथाइ मोनफा दलिल खालामनानै साफा सानाय फरायदों खिन्थु बेयो थोजासे जायाखै बेनिखायनो आं साननायसै जे एकर्डआ जाबाय बर'फोरनि बे गोलाव सम दावहानि मोनसे फिथाइ मोनफा दलिल जोंनि उदांस्रिनि जोंनि गावखौ रैखाथि होनायनि दावहानि मोनसे फिथाइ बियो आरो बे फिथाइयाव मा दङ बेखौ रायजोफोरा थारैनो मिथिनायनि गोनांथि दं आरो बेनिखायनो आङो मोनथामबो एकर्ड बिएसि बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ इन अरिजिन माने मा दंमोन बेखौनो लाबोनानै बहाय बे इंराजि दंमोन इंराजिनि साफायनाय जादों बेखौ बहाय बुथुमनानै आङो बेखौ ज' खालामदों जथायनाय जादों आरो जथायनानै बेखौ साफायनानै दिहुनदों दा बेयाव फरायबा मोनगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा फोरमायगोन आङो बे जथायनायावनो बिटिसि एकर्डआव मोनथाम सिक्स सिडिउलनि मोनथाम क्लज मोनथाम पेरेग्राफ बे पेरेग्राफा बाहायजानाय जानाय नङा होननानै बाथ्रा लिरनाय दङ बेनो जाबाय बे मोनथामखौ आं नैबो थिखांना होदों बे पेरेग्राफफोरखौ आं थिखांना होदों मोनसेया जाबाय पेरेग्राफ 1-2 सिक्स सिडिउलनि पेरेग्राफ 1-2 मा दं नोंथांमोना नुगोन ओमफ्राय पेरेग्राफ 8 नैबेयो पेरेग्राफ 1 पेरेग्राफ 8 ओमफ्राय पेरेग्राफ 10 दा बे पेरेग्राफ 1-2 जोंनि थाखाय जोबोद गोनां दा पेरेग्राफ 1-2 मा लिरनाय दङ आं बेखौ फोरमायसिगोन पेरेग्राफ 1-2 लिरनाय दं अट'नमास डिस्ट्रिक्ट आरो अट'नमास रिजननि बाथ्रा दङ बेयाव ओरैनो जादोंमोन
जे अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव बे ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे दानाय काउन्सिल दा बे ट्राइबेलनि सिङाव जुदि गुबुन ट्राइबेलफोर थायोबा आरो बे ट्राइबेलफोरा जुदि बै अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल माबाखौ जुदि मानिनो थियारि नङाबा अब्लाना गभर्नरा बिसोरनि थाखाय अट'नमास डिस्ट्रिक्टनि सिङावनो आलादा मोनसे खुंथाय दाना होनो हायो। नाथाय आरो बे दाजानाय बे खुंथाय फिसा खुंथायखौ नाम होनोमोन अट'नमास रिजन। नाथाय बड'लेण्डआव बेखौ बातिल खालामना गारबोदोंमोन एमेन्डमेन्ट खालामनानै provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland territorial areas district होननानै बेखौ एमेन्डमेन्ट खालामना गारबोदोंमोन। बेबायदिनो पेराग्राफ 8 आरो पेराग्राफ 10 आबो जोंनाव इमप्लिमेन्ट जानाय नङा एबा बाहायजानाय नङा होननानै बुंनाय बाथ्रा दं। बेफोर बाथ्राखौ मिथिनो जोबोद गोनांथि दङ। आं बेखौ बहाय बेखायनो सोदेरदों आरो बेनिफ्राय बेयाव बिटिआर एकर्ड थाबाय सागानगिरिफोरनि फट'बो दङ। ओमफ्राय मोनफ्रोमबो एकर्डनि मा एनेक्सार दङ। ओमफ्राय बिटिसि एकर्डआव स्पेसियेल ट्रेन्सफार पावार जा 40टा दङमोन 40 पावार बे बहाय हाबना दंखायो आरो लोगोसे हाग्रामामोननि बा बिटिसि एकर्डआव गासै 3082 गामि हाबगोन होननाय बाथ्रा दं। बे गामिफोरनि बे फारिलाइया बहाय दङ 3082 गामिया बहाय दङ आरो लोगोसे बिटिसि एकर्डआव 95 गामि डिसपुटेड दंमोन बे उनाव थिसननो गोनांमोन बे लिस्टआबो बहाय दङ। बेनिखायनो गासै बे तथ्यफोरखौ बे नंथिफोरखौ जोंनि मानसिफोरा मिथिनायनि गोनांथि दं साननानै आं बेखौ साफायनानै दिहुननाय जादों। आरो बेनिखायनो आं लुबैदों रायजोफोरा बेखौ फरायथों, फरायनायनि गेजेरजों मोनथाम एकर्डआव मा दं मिथिथों आरो मिथिनायनि गेजेरजों नोंथांमोना जेब्ला फरायगोन बाथ्राफोरखौ गुबै बाथ्राखौ मिथिगोन लोगोसेनो आंनि नाजानायाबो थार मोनसे महर मोनगोन आं बेखौ सानदों। आरो बेयो जुगामि बर'फोरनि मोनसे तथ्य जानानै थागोन आं बेखौ आसा खालामनानै बे लेखाखौ साफायना दिहुनदों। आं लेखानि दामखौ बे नुनायाव बारा नुदों एसे खस्थ' जादों आंहा आरो साफायनो थांनायाव एसे टेकनिकेल प्रब्लेमबो जादोंमोन 200 खालामनाय जादों। गतिके नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बे ए कम्बाइनेसन अफ 3 बड' एकर्ड बे लेखाखौ नोंथांमोना बरायना लायोबा आंनि